Hi guys, खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो नैबे आंनि TD प्रडाक्शनाव नोंथांमोनखौ आङो गिबियावनो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। स' आंनि दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय आङो दायो बाजाराव थांनो नागिरदों आरो ओमफ्राय मा थिग दिनै फिसाजोनि बारो पार्सेल मोनफैनो दंबावो आरोना आं दासान्दि बिराद अर्डार खालामगासिनो फिसाजोनि थाखायनो ओमफ्राय मोनफैबा लाना फैखागोन होननानै थांनो रेडि जाखाबाय आरोना आङो गामिसिम लेंहरबाय थाला ओमफ्राय फिसाजोनि मुजाबो बायनो दङ ओमफ्राय बेखौबो आङो बायखानोसै होनना सानदों ओमफ्राय हासबेन्डआबो बायगोननो ओमफ्राय आंनोबो बायना होगोन होनना बुंदों आंनो नांथ'वा ओमफ्राय मा जायोसै नायनोसै र' दा थांनानै बाजाराव आरोना लोगोफोर ओमफ्राय आंनि दिनैनि ब्लगखौ नोंथांमोना नायलांबाय थादो दे लोगोफोर दा जोङो थांनो रेडि जाबाय आं दा फिसाजोखौ बाना लायनोसै आरोना दे बिदिब्ला नायलांबाय थादो दे बुं मा फिल्टारनिया बहा थांगोन मा आंबो बावगारनो हानाय तु होनदो मामा तु हा बाबा ओइलाय बाबा फैगौ बाबा बाबा होनना नागिरखाबाय थायो जोंना फिसाजो चलाव थांसै जों दे बिदिब्ला नै दायोहाय जोङो मोनफैनानै बेसर बायनो होनना नायगासिनो आरो जोंना न'आव बेसर फोगोन नालाय बेनिखायनो जों नायगासिनो दांलाय रे आफायजों देने माने किमान दिसे फुटला फुटला ने माबा फुटला फुटला ना गिदों ए र'ल' खबजासै र' Hey. Ini mobil pada. Bekan lada. Oh. Aro huru na itu. Naik na. Naik beku ham jabai men लोगोफोर. फिसाजोनो. Azaim. Oh. Bahale no hai dekho. Itu ये लोबो ग्रेट किमान किमा koi. Itu hai bisi hoise. Rom मिलिया लम. La moza naidों लोगोफोर moza मेदामनि moza नाय udah गोसोमसो गोसोमसो नांगौ एफा गोसोम माजोंथो गाना मारैथो गाननांगौ गोसोम ब्लैक kan लाबाय नै ब्लैक हा दायो गस्ला दखानाव फैबाय नै लोगोफोर मेदामनि ब्लाउस नायनो
आदसेन भारा बर्थन माबा माबि गोदान দুই দিনমান ৰাখিব লাগিব না পানী ভিতৰত 2 দিন ফার্স্ট পানিটা ফেলে দিবি ফিল্টার করে এখানে মোট 3 দিন রুপি দিছে 3 দিন ফার্স্ট পানিটা ফিল্টার করে ফেলে দিবি সেকেন্ড পানিটা খাবি আর কি देखो अभी नाइटी सुम फैदों नै पा माथो सान माबा फैबाय Halo, video kuri আছে মই जोङो दायो ओंखाम उखैनाय मोननानै मोनसे दखानाव पुरि जानो हाबफैबाय आरो ओमफ्राय जा गोथावमोन पुरियाबो गुदुं गुदुंनो ओमफ्राय फिसाजोआ जा डिस्टार्ब खालामगासिनो जोंहा जानाय समाव ओमफ्राय नै आङो पुरि जाखांनानै मलाई मिस्टि जाबाय दा बिराद गोथावमोन बेंक्स बायनाय दायो जोंनाव मोनफैबाय आरो मा मा लाबोखो देखायनो र' जेबो लाबोआखै फिसाजोनि मुजा मुजा ओमफ्राय जुथा देखायनि angursa Nana थाबायदो दे मामा दे दा आं बुरजा होबाय सबाबो थाइसे जानायसै आं बुरजालाय ने बे प्लास्टिकआव सोना दोनथ' गोखोसो उदैनिफ्राय ने बे फिल्टारनि पेन्डेल Gaji